आंनि लाइफआव रावबो दासिमबो नुजाफैया। दिनैथ' बोथोरा जोबोर मोजां, अखा हागासिनो दङ। नोंथांमोना मा खालामदों खोन्थाहरलायदो दसे सम। हेलौ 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 फ्रेन्ड, माय लाइफ। आपको छोटी, हाँ भैया, इससे मिलो, ये तुम्हारी भाभी है। नमस्ते भाभी, आइए ना। नमस्ते। Please come, friends, all of you, my dear friends. Come on, please comment. How do you now? Today rent. I also right now bed sleeping. I feel cold. Hello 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 guys. प्लीज काम मेरा लाइफ में आ जाओ, तुम लोग सभी आ जाओ, सभी आ जाओ। बात करने के लिए आ जाओ। हेलो हेलो फ्रेंड्स। रावबो नायसनाखै नामा आंनि लाइफखौ नोंथांमोना? माथो रावबो लाइकबो हरा, कमेन्टबो हरा, जेबो नायाबो मायाबो, ना गोसो गैया आंनि चेनेलखौ नायनो? नायसनथारा नामा आंनि चेनेलखौ नोंथांमोना? एसे नायनानै साबसक्राइब खालामनानै होबानो जायो।